फुङावहायनो मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बराबरबाय सबाय माजे फुवारनाय महर लानो सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सोनाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बिराद आथुर बिथुर ओंखारबाय आरोना दुगैस्रां लोबस्रां फैयो दख'ना गोदानखौ स्राय गानबायबोहाय मिनिनानै थैगोन फुजा नायनो बायदों नालाय फुजायाव गानबाय आरोना माने गामियाव आवाथि सावो नालाय जोंहा लोखि फुजानि मोनायाव लोखि फुजा न'आव प्रसाद टसाद बावबाय ओमफ्राय अखानायै आरोना ओमफ्राय दा रेडि खालामगासिनो दंमोन फैदो रेडि खालामनो थांग्रोबाय माने बिखुनजो बिमामोनहा जोंना ओमफ्राय उखुन्दै खुनाय थांबाथाय नुहुरलायलांबायसो आङो फैदो मामबा थ' लेथेर फेथेर जोंहा ओंखारख'नोनो हाया आरोना दहायनिफ्रायनो थु हाबा जारलाहाय ओमफ्राय खावनै जायो आरोना गामियावहाय हाजो गुदियाव खावसे जायो ओमफ्राय नोरै जोंना फारसेथिंजायना खावसे जायो आरोना गोजानद्रायबो जायो नालाय खावनै सावनाय जायो फैदो ओमफ्राय दिनैनो सावजोबगोन आरो मोननैबो पार्टियानो गामिया मोनसेल' लालियाफारा फैदो रायजोआ ज'आनो नाथाय आवाथि सावग्रा सिथाना मोननै नालाय मोनसेयाव माखासे सावबाय मोनसेयाव जों सावबाय आरोना फै ओमफ्राय मालाबा मायावबा सावनायावबो आं नोंथांमोनजों शेयार खालामखादों खोमा थांनाय बोसोर लोखि फुजायावमोन खोमा आरोना आथुर बिथुर थांफिनलायनाया मोनालांलायलायनाया फैदो दिनैबो मा जायो ओमफ्राय स्कुटिबो लाबोबावाखैसो दिनै फैदो बिहामजो हायलुरि मोनाबो दङ बिसोरबो ओंखारख'नो हानो हायाखैथाय दहायनिफ्राय बोरैबा जालायलायनाय दंमोन बिसोरबो एकदम खामानि थुमथाम आरोना बिदिनो जायो बेखौ मानो लाखो आगै फिसानिखौलाय हाबाब आगैनो जेबो लाबोनो हायाखै आरो गावासो लादों पेसेन्टफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो गोजानाव नङा नंनाया खाथियावनो बेहायनो आंहा थांख'नो हाया आरोना ओंखारहां जालायबाय माइया गाइखेर दाखा बिहरदोंनो गाइखेर दाखा होफैलायबाय सोरबा फैसा खुस्रा नागिरनानै हुलुस थुलुस जालायबाय बेयावबो देरि जालायबाय सानै सुबुंनि दुगैनाय लोबनाय जि जोम देरि जालायबाय ओंखारख'नोनो हाया माने फुदो भगवान बिमायाबो दुगैबाय फटाफट जि जोम सुस्रांबाय फटाफट उरायबोबाय आरोना थ' हनै अम होनबायदां आबैमोना जारलासो लक्ष्मी फुजानि नामै आरोना पुर्निमा मेंनानै दसे रेस्ट खालामबाय नोंथाङा फंनैसो बुंदो सनमानजों गामियाव मोननै हाबा मोनजानो नागिरदों बेना गोसोआ बेयावसो आवाज साउन्ड फैनाया बारा मोजां नङा दा थांसै ओमफ्राय स्कुलफ्रा खथि जालाबाय थाबाय नालाय गोसो गैयाबाबो जायखानांसिगोनलाय आरोना हनै लेन्डे फेरि बोरै जालाबायखो बेलेन्थि भगवान खावनै गामि फिसाबाबो खावनैखाय एसे खम जायो आरो मानसिफ्रा बोरैदे हरै गामियासो फिसा जानो हागौ खिन्थु एरियाया गुवार नालाय जोंना गोजौ गाहाय नालाय बिदि आरोना जों बाला गसे सावखांबाय मा लक्ष्मी नारायण गोजा गासिबो ना मा होनो ओमफ्राय जमानो फुजा बुन्दिया साहा फुननानै लोंबाय आरोना सेलाय बेलायनो गथ' गथाय आदैमोनजों लोगोफोरजों रायलाय होनलाय सौफैलायबाय आङो न' मोनफैलायबाय आरोना ब्लग लाबोआसै एसे गामिनि मानसिफोरजोंबो ससे रायलायबोबाय नालाय ओमफ्राय आङो सफैनानै आरो दहाय आंनो लाखिबाय गाइखेर दाखा बावबायसोमोन आङो माया आरो हनै गाइखेर दाखाया माथो जालासै होनबाय लाबावबाय आरोना जा सुन्दरखानै गावसिनि न'आव बानायनाय आरोना बेखौ जानानै थान्दा दुमब्रां थुल ओंखारलांसां गोसो गैयाबाबो हाखा दावरा ओंखारफिनबायसो जोङो नै दादिया थांबाय दादिया मानो बेयाव जिरायबाय थानांगौ थुदो आदायालाय थांग्रोबाय आदाया थ' रिक्सा नेनो बागोन नै लेंहरनाय लोगो रिक्सायाबो थाखि थुखि फैदों दहाय बिबैया माबा जुलाफि लाबोबाय आद्रा खिरा जाखोन्दाखौ लानानै फैबाय फुथुम दरजा मारिनाङा मालाय आबैनि दरजाखौ मानो मारिनांगौ फैदो आबै गायदेरजों होसोजागोन नोङो फैदो थ' थांसै थ' गाइखेर दाखा गोरगुलायनाय आं बाबायसोहाय होलाय गथ'फोर ना फोथाखौ सुबाय नै बिहा आलो बेलो जानानै दङ दा फुगारनोसै आं फुगार नागिरनायावनो फुगारनायाखै गथ'फोरखौसो बुंदों आंहाबा मावबोसो आयौ मालाय नन्दिया सोरनि साइकेल बिलाय हा ए आब'निमोन फाहामदों ना मोजांखामोन फाहामदों नोंहा मोनबाय नोंनो ग्रोब जाबायथ' आया खिरियालबो दंबावलायोमोन आरामथारमोन हाब नानिखौ लानानै सालायबाय थानो हागौमोन टाइम मोननायब्ला कबिता गालि बिनानाव ओइ रिक्सा फैगौ फैदो मा फैदो हाबा मोनजानो बावला जोंहाबो नै ओरैहाय एबार हाबा दङ
2025आव मोनसे हाबा दं 2026आव मोनसे हाबा दं पुरा सियर जाखाबाय आरोना हाबा मोनजायानो बोसोरब्रै बारबाय आरोना नैबे नानि गैयियावनो मोनजानायमोन दादाराथुलि हाबानिफ्रायनो हाबा गैया बाबा मोनजायाखै सोरनि आनसम्फानि आथिमंगलमोन आरो फैदो ओमफ्राय आरो गैला मेंरुरु एकदम उन्दुनो ओंखारस्रोस्रो रौना हाबफिनबाय आरोना उफाय गैया डाइरेक्ट गारिखौ मोनगोन ना मोना दाउटसो जाबाय आङो टाइमाबो जाया नङा जाबाय लास्ट टिपा बिदिनो 4टानि आगोलावनो नामाथाय जानोथाय बाबा बे सरबा अबेबा बैजोंसो थांसैलायनो दुब्लि गेजेरजोंहाय बोरै बोरै जागोनथाय बिलासपाराथिं थांग्राया आरोना जाथारबासो मिन्थिसिगोन आङो बे सामफ्रामबो खिथायो नुबानो आरोना फैबानो बेलामाया ओरै जइन जागोन थेवबाबो आं बुजिनानै मोना आरोना बबेथिंबा बबेथिं मानो होनबा आं हरैनि जायगाखौनो मोजाङै मिन्थिखाया नालाय बांला हाथायाव सफैबाय जोङो दाना क'क्राझार गारिया खिगारलांबाय आरोना जों सफैनायजों लरायनायजों जाहैदों ओमफ्राय सिलगारा होननायसिम फिलफिलि बेलेग लाबावबाय बेनिफ्राय सिलगारा होननायबाथाय मेरला मोनसै आरोना आरो फन खालामनायावथ' बेनो नेगोनसो होनबावदों दा नेयो ना मायो सिलगारायावहाय थांसै डाइरेक्टबो मोनासै आरोना 4टाबो जाबाय नालाय 4टाफोराव लास्ट टिप जाखायो आरोना ओमफ्राय मालाबा बारनायसिमबो थायोमोन पेसेन्जारजोंबो खोथा जाहैबाय माथो होनबावनो सिदा ओमफ्राय क'क्राझार मोनहाङावसो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामफैबाय आरोना माने सिलगारा होननायनिफ्राय नैबे मेजिकआव गाखोनानै फैनो मोनबाय जोङो बेनोमोन जाहैदों बांलानिफ्राय फैनाया थागथिग मानसिबो नेदोंमोन नालाय आरो हरैनिफ्राय फन खालामदोंमोन दखानदाराहा फाइनालि ओंखारबाय जोङो बास स्टेन्डआवहाय मानसिफ्रानो लेथेर फेथेर जाबोजोब्बाय आरोना ओइ देव मोनो नालाय ओम मा कालि ओम बाबा शिब हाबला सना सिदा सिदा मैगं बाजाराव हाबबाय जोङो लावथा गथ' ओरै फै ओरैबादि मोनागुलायबाय आरोना मा खालामनो खनसेनो लांखायाबाबो जाया बारे बारेबो फैनो बायो मा खालामनो आरो सुइटनं जानानै दंखाजोबोमोन नालाय आदारफ्राबो ओमफ्राय लाबोस्रांबाय आरोना मोनाबाय खेबसेनो एक्सट्राके बाजार गिदिराव फैनोबो एसे बास्रोखायो दा बाजार गिदिरजों ग्रोब जानायखाय लाना फैबाय सौफैनायाथ' सौफैबाय सिदा सिदि सौफैनानै ओमफ्राय साइकेलानो सेबथा जानानै थाबाय नालाय आसुरित मोनबाय आरोना बारसो गनानै थादों खोमालै आबाना अह बारासो गनानै थादों खोमा एकदम सेबथा जानानै थादों आरोना बुस्थुआनो आसुरित मोनबाय आरो गावहा साइकेला दांफैबाय नालाय बारा गजोबलांदों ना मैयासोना मोजांमोन दखानाव थांनाय मा थांनाय गावनो स्कुलाव थांनाय ओमफ्राय मैयासो थांनायखौनो जा गोबाव जाहैनाय बायदि मोनबाय ब्रान्सआव गोबाव न'आव थाहैनाय बायदि मोनबाय आदान होलाय दे आदान हो जोंना दे हर दे नानिया हमथानानै हो मा दे बेखौ गोरा बुंनाङा गोरा बुंबाथाय बियो डेन्जारसो गुरैसो बुंनांगौ आदान होलाय मा बेरफुनो नागिरदों आदान फामाथ' मोनगोन होलाय मा आयौ दे हो दे जागोन दे जायाबा लांनांगोन लिकबाथ' मैयासो सुलांखानायमोन नालाय ओमफ्राय ओरैनो नैबे साइकेलखौ सोनानै गालांदोंमोन नालाय एसे बालाखौल' सिबसुनांगौ आरो एथ'बां टेनसन गैया एसे सा साज्रांल' सिबनानै लाबोबाय आंबो गोबाव थायोबासो मुस्किल आरोना थिक थिका खिनाय मा खिनो बेनो जादों थिक जाफिनबाय हारसिं जादों दे बानायनो लांगोन दे देखायनो लांगोन रोङाबा आरो नङाबा गाबोन सानाव नायगोन आं र' दा आं एसे बुस्थुफोरखौ बोस्रांनो होग्रोदो आथिं आखाइ स्र' सुनानै लाबाय सुनाफोर ओमफ्राय आंना मैयानि रानफुनला जिफ्रा बेलाय माथो सनसना राननानै थाजोब्बाय आरोना खुनु गिसिनि नामु निसान आरो जियाबो मोनामा आरोना बे रुमाव दोनबाय होनबाथाय माने सान्दुंखौ मोनबायना फुरानो बेनिफ्रायहाय गारि गाखोनानै फैबाय मेंबाय आराम थानोसै बिदिथ' नङा हाबाफारियाथ' थाखायोआनोसै बिमा बुरै नालाय थ' मावनोसैलाय फारि फारि संसारनि बुस्थु बेफोरनोसै लादा मासे गारबोलायबाय मास गोदान हाबबाय नालाय बुस्थुफ्राबो खां जानानै थाखाजोबो नालाय जोबस्रोनो काटा मेसा सानासो लाबोदों जाहैबायानो बिसोरो बेसन लाबोदों एसे घि लाबोबाय ओमफ्राय ओरैहाय थाव लाबोबाय ओमफ्राय मा लाबोदों आङो सापात पवासे काबुलि बुट ओमफ्राय नैबेखौ सौंफ लाबोदों 20 थाखानि काला नमक पवासे बुट दालि पवासे राजमा नै सबसे लिडारा सेरसे आरोना मुसुर दालिया ओमफ्राय जाफेरा खेबसेगाम जानो होननानै सानबाय ओमफ्राय नै 50 थाखा फवा होनो आयु ओमफ्राय टमेट' लाबोबाय एसे बे फिसाजों सामब्राम खनानै सोदेरदों नै दखानदारा नुदों लय जा होनबाय माथो होनबावनो
ओमफ्राय ओरै आलु सेरनै लानानै फैखाबाय ओमफ्राय ओरै कफि लाबोदों आधा केजिनि एसे बारा आरो थोबनै ओमफ्राय थिनानै जाजायो नालाय सेरसे लानानै फैखाबाय हाइजें 20 थाखानि नैबे मा दंमोन नैबे आपेल फिथाइ एसे लाना फैबाय बेनो सनाफोर बेयावनो गुगु गागा हाजारसेसो गारबाय खोमा माथो होनबावनो बेखिनिखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनजों सनाफोर आङो दिनै मा अबस्था जालांखो होननानैहाय ओमफ्राय न'आव थांनानै लोखि मा फुजाखौ न'आव हैनो मोननानै गोजोननायबो मोनबाय थाङाबा गोसोखौ एसे बोरैबा मोनबाय थागौ मानो होनबा सिगांनिफ्रायनो लक्ष्मी फुजाखौ न'आव हैगोन होननानै सानबाय थाखादोंमोन नालाय स्कुल सानसे खथि खालामलायनानै मा गेलेनानै ओंखारबोखो मा थां लाखोमाखाबाय आं नै स्कुल सानसे बन्द खालामनानैबाबो थांनाय जाबाय टिउसना साननैबो खथि जाबाय माथो खालामबावनो एबारनिफ्राय रेगुलार कन्टिनिउ खालामसै बिदि एबसेन्टबो खालामजाबाय थाया सनाफोर ओंखायनो फैफिनबाय आरोना मेंगुरुबाबो थ' ओमफ्राय दा मा संजायो मा मालाय मैयानि जालाखोन्दा जोगोनार सैसेबो दंबावो उसुं गोदाननि जोगोनारखौ खादों बे आं बिलाइ जाबाय थाग्राया आब'आ खादों आरोना ओमफ्राय आंनोबो खावसे हरबाय गावस्रा खावसे ओमफ्राय जोंहाथ' खावसे जाजोबनो हाया बिमा फिसा मैया सैसे जाबाय दा सैसे दं आरोना दा रागा जोंबा बेखौनो एग्लिनानै जानोसै बिमा फिसाहाय दा सोरनाबा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सआवनो फरायनो लांबाय लालिया पार्क क'क्राझार थ' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच